जोंनि बे दिनैनि बे गाम्बारिबिल गेवलां फोथाराव जोंहा कसबा ब्लकनि आन्डाराव TLC चेयारमेननि थाखाय बिजाथि हिसाबै गसंदों। जोङो जनकलाल ब्रह्मखौ जोंनि बे कसबा ब्लकआव TLC चेयारमेन हिसाबै जोङो लुबैदों। जों दाबिदार जोंनि बे गाम्बारिबिल BCDC निफ्राय आरो कमल सिंह BCDC प्लास भौरागुरि तुलसीबिल BCDC मोनब्रै BCDC आव बिथाङा गोग्लैगोन। बे BCDC नि आन्डाराव जों जनकलालखौनो दाबिदार हिसाबै TLC चेयारमेन हिसाबै जोङो मोनजानो लुबैदों आरोखि। मा समस्या माने घटनाया जोङो गोबाव दिन बा गोबाव बोसोर जोङो TLC चेयारमेनखौ बे गाम्बारिबिल कमल सिंह भौरागुरि तुलसीबिल बे BCDC आव जोङो रावबो TLC चेयारमेन जाफेरनो मोनाखै। दा आं बेखौनो बुंदों जे गोदोनिफ्रायनो हाग्रामा सरखार जानायनिफ्रायनो जोंनि बे फरेस्ट इउनियनाव बा गाम्बारिबिल कमल सिंह BCDC आव रावबो TLC चेयारमेन जानो मोनाखै। गुबुन गुबुन गामियावसो जेरै बैसोदानसो बा गार्डेनपुराव सासे जाबाय TLC चेयारमेना आरो बेनिफ्राय बे महेश्वर ब्रह्म बेबो माबानि मावजि गामिनि बिथाङाबो जालांबाय। दा नाथाय जोंनि बे ओनसोलाव रावबो TLC चेयारमेन जानानै जों जानाय नुवाखै बा मोनफेराखै। जायनि फलाव जोङो मा होनो जोङो गोदोसोनाय बादि मोनगासिनो आरोखि। गोजान गोजानाव TLC नि बायदिसिना माल लायोब्ला जोंहा खस्थ' मोनो। केरिं चार्ज जायो बायदिसिना माल लायनायाव। बिदिनो मावजि गावनि महेश्वर ब्रह्म बिथाङाबो TLC चेयारमेन जाखांबाय। आरो ओमफ्राय गसाइगावनि रबिराम नार्जारि थारमाने माबा गार्डेनफोरनि माबामोन आरोखि मेनला। दा बिथां मेनलाबो TLC चेयारमेन जाखांबाय। दा जोंनाव रावबो गैया। जों बिनिखायनो दुखु मोननानै जों लकेलनि सासे TLC चेयारमेन हिसाबै जनकलाल ब्रह्मखौ जों लुबैदों। जाहाथे जोङो बिथांखौनो माबाय गायसनजायो आं बेखौनो खावलायबाय आरोखि। মই গাম্বাৰিবিল সমষ্টিৰে এজন নাগৰিক হিচাপে আমাৰ আঞ্চলিকতা যি এটা আঞ্চলিকতা এটা আমাৰ লোকেল মানে নহয় লোকেল কিবা সমস্যাবোৰ যাতে আমি চৰকাৰৰ দৃষ্টিগোচৰ আমি লাভ কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমাৰ বিশেষভাৱে মানে খুব ইফিচিয়েণ্ট কেণ্ডিডেট হিচাপে জনক ব্ৰহ্ম তেখেতক আমি কেণ্ডিডেট হিচাপে আমি নিৰ্বাচন কৰিছোঁ। আৰু তেখেত যাতে গৈ আমাৰ কচুগাঁও ব্লকৰে চেয়াৰমেন হিচাপে নিযুক্তি পায়। আমাৰ এই অঞ্চলৰ যি এটা অসুবিধা আছে ভোগ কৰি আছোঁ ৰাইজে আমাৰ বান আছে ৰাস্তা ঘাট এইবোৰ সমস্যা যাতে আমি তেখেতৰ দ্বাৰাই সমস্যা সমাধান কৰি ল'ব পাৰোঁ তাকে আমি কামনা কৰিছোঁ। সেয়েহে তেখেতক আমাৰ ইয়াৰে চেয়াৰমেন হিচাপে অধ্যক্ষ হিচাপে আমি বাছনি নিযুক্তি দিবলৈ উপমহাক আমি ইয়াৰে টানি অনুরোধ ধন্যবাদ। আমাদের এখানে যেটা সমস্যা আছে সমস্যার জন্য TLC চেয়ারম্যানের জন্য জনকলাল ব্রহ্মকে আমাদের দাবিদার হিসেবে লাগে, ওনাকেই লাগে আর কি। আমাদের অনেক সমস্যা আছে। এর আগে অনেক TLC চেয়ারম্যান ছিল, কোনো কাজকর্ম করে নেই আমাদের এখানে। আমাদের ভৌরাগিরি ড্রেনের সমস্যা আছে, রাস্তাঘাটের সমস্যা আছে। এটার জন্য দাবিদার হিসেবে ওনাকেই লাগে আমাদের চেয়ারম্যান হিসেবে। TLC চেয়ারম্যান হিসেবে ওনাকেই লাগে, এটাই আমার বক্তব্য। गिबियावनो आङो गाम्बारिबिल BCDC कमल सिंह BCDC आरो तुलसीबिलसिम BCDC निफ्राय ज' जानानै जोंहा सासे TLC सोद्रोमा नांगौ बिजाथि नांगौ हिसाबै चेयारमेन नांगौ हिसाबै जोङो बे गाम्बारिबिलनिफ्राय ओंखारनाय जोंनि मानगोनां जनकलाल ब्रह्म बिथांखौ आंबो रायजोनि जानानै खुब हामलायो। आंनो बिथांखौनो पार्टी जानो लुबैदों। बे हिसाबै जोङो बे बिथांनि दाबिदारनि पक्षयै जोंनि गासिबो बे ओनसोलनि जेंनाफोरखौ समस्याफोरखौ सुस्रांनायाव जाहाथे बिथाङाबो गोसो होनानै मावनानै जोंनो सुफुंनानै होनो हायो। बे हिसाबै जोङो खाथिनि जायगानि मानसि जानानै खेबसेबो जोंनाव TLC
LCCनि सोद्रोमाया जोंनि बे ओनसोलाव जाफेरिखाय बिथांखौ जोङो जोंनि सासे चेयारमेन जानांगौ TCLCCनि होननानै जोङो दाबि खालामदों आरो आंबो बाव गोसो गुदुङै जोंनि गासिबो बे हालामनि जानानै आङो बिथांखौनो आंनि गोरबोजों आङो सायख'यो। गोजोन्थों। नमस्कार आं दिनै गाम्बारि बिल गेवलां फोथाराव फैगौ जोंनि ब्लक लेभेलनिफ्राय VCTC चेयारमेन लोगोसे TCLCCनि चेयारमेन नांगौ जानायाव जोङो बे BPF हानजानिफ्राय जोंनो गाम्बारि बिल गामिनि मानगोनां जनरलाल ब्रह्मखौनो आं BPF हानजानिफ्राय गोथार गोसोयै खावलायो आरो जोंनि हानजानिफ्राय जाहाथे बे बिथां जनरलाल बसुमतारीखौ TCLCCनि चेयारमेन हिसाबै गनायो जों बेखौ आं गोथार गोसो आर'ज गाबो जाहाथे बिथाङा जोंनि समस्त ओनसोलनि आनसलिकनि गासैनि वार्कार जानानै जाहाथे बिथाङानो मावथि फारिया जानानै जाहाथे गोथार गोसो मावो आं बेखौनो खावलायो आरो लोगोसे बिथांखौ जोङो बयबो ज' जानानै बिथांखौ जों नारसिनो आरो जों गाहाम हामलायनाय आंनि बुंनायखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। दिनै आंनि गोरबो गोसोजों बावनानै नोंसोरखौ रायजो राजाखौ लानानै आं खुलुमो आरो आंनि बे TCLCC जोंनि ब्लकनिफ्राय आरो जोंनो नांगौ जनकलाल ब्रह्मखौनो जों बेखौनो लुगैयो आरो तेज नोडे गाम्बार बिल एरिया जरूर दो से उद्देश्य दो नवा कान गया आले उनी जनकलाल ब्रह्म उनी गिले सपोर्ट करते आले टोला खन और जतो राज्य को नुइले सपोर्ट करते जेमन नुइगे हुयु चेदा इनते आले माने चला हजू रे फरक फरक जगह को हुई चबायना उनका TLCC चेयरमैन उना इता आले नोडे लोकल रन ले सपोर्ट करते जेमन जाना सुविधा असुविधा ले हेज दाड़ेवा नुइ ठे नवा गे रोते मुचे केदा नमस्कार। जनरलाल ब्रह्मखौ जोङो TCLC चेयारमेन हिसाबै नांगौ जनरलाल ब्रह्मखौ जोङो TCLC चेयारमेन हिसाबै नांगौ जनरलाल ब्रह्मखौ TCLC चेयारमेन हिसाबै जोंनो नांगौ BPF लं लेप हाराम महिलारि जिन्दाबाद हाराम महिलारि जिन्दाबाद। खुलुमबाय आंनि मुङा जनकलाल ब्रह्म आंनि जोनोम गामिया गाम्बारि बिल आरो कुसुगाव ब्लक आन्दाराव गोग्लैयो दिनै रायजो राजाफोरनि लुगैनायाव आं गोसो गैयाबाबो ओंखारनाय जाबाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो थाखाय आङो आगान सुरनो नागिरदों मानोना जोंनि नैबे फर इउनियनावहाय माब्लाबाबो बेबायदि TCLC चेयारमेन मोनफेराखै मोजां पर्टफलिय गैया आरो जोंनो हरा बेनिखायनो रायजो राजाफोर बुंबाय थानायखाय दिनै आं ओंखारबोदों आं रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय आगान सुरगोन जेब्लाबो आं रायजो राजानि खोथा लानानै आं खामानि मावगोन। जनरलाल ब्रह्म जिन्दाबाद जनरलाल ब्रह्म जिन्दाबाद जनरलाल ब्रह्म जिन्दाबाद जय BPF